बाहेरायाव एवनायासो गोथाव जायोहाय लोगोफोर सायथावथाव बाहेरायावसो एवदों आरो हाय लोगोफोर गुड मर्निं नै आंहा दिनैहाय फुङाव सिखारग्रोना आसि दानाय दङ ओरैजाय गुमाया एरगासिनो बोथोरा गुसुथारना बाहेरायावसो अर सायथावथाव एवबाय आरो जोंनि आसिखौ मैया माखासे एनथाब एवबाय लोगोफोर दिनैहाय आसि बेयाव खांदो बे मोनबाय आङो भिडिअ लानायनि गुमैखौ एरहोदों आङो बोराय बुरै आसि एवबाय जोंहा नानिया बिमायाव मोनदों बाहेरायाव एवनायासो गोथाव जायोहाय लोगोफोर सायथावथाव बाहेरायावसो एवदों आरो मा लादों मा हासिब मा हासिब प्लास्टिक आयु मा गस्ला सोनानै लाबोखो नै नानिया गस्ला सोनानै लाबोदों नै नानि एवगासिनो लोगोफोर जोंहा आलांसि नै आसियाबो मोनबाय नै सायाबो दुंबाय दे लोंदो नै ना फिसाफ्रा दे सा लोंद' लोगोफोर नै जोंहा आसिजों सा लोंसै आरो ओरैजाय नानि गुमैयाबो मालाय आसिजों सा होगासिनो दोनबाय ओरैजाय नानियाबो सिखारनानै दासो फैदों नानि गिदिरा फिसाफ्रा नै लारि सा लोंसावजोब्बाय आंना लोगोफोर मेथाइ जादों आसि लोंबाय जोङो ज'नो सायथावथाव आंहा दिनैहाय लाफा मैद्रु जानोसैलाय नै लाफा संनो नागिरबाय आङो आं दा सानजौफुनि ओंखाम ओंख्रि संसैलाय नै लाफा मैद्रु नायलांबाय थादों लोगोफोर नै आं दा लाफा मैद्रुखौ संग्रोनोसै मा मा संनाय जायो सामब्राम एवनाय जाबाय आङो लाफाखौ फाजाजों माहां सोगोन आङो अनला ओंख्रि संगोन आरो दै होनोसै आं गरबजोब्बाय आंना लाफा मैगङा लोगोफोर नै नाथुर जुनाय गोरान एसे एनसां मोदोमनायनि लाफा गोजाबाबो जानो बायो लोगोफोर नै आं अनलाजों दाउ संसै एबार टमेट' गोरलैजों थौआव दुंबाय लोगोफोर अनला ओंख्रि संसै
सामब्राम एवनाय जाबाय नै दाउ होनोसै दाउ एवफिननाय जाबाय लोगोफोर टमेट'जों ज' एवफिनसै लोगोफोरनि टमेट'जों दाउजों एवथ्रमनाय जादों दै होनोसै टमेट'आबो गेब्लेखाबाय नै दाउखौथ' सिगां मोजां एवखादों आङो दा दै गोदौबाथाय अनला होनोसै आरो अनला गुन्दैखौ लोगोफोर आंना अनलानि दैया गोदौबाय अनला हरनोसै माइरंखौ आं दा माइरं देनायखौ हरबाय लोगोफोरनि अन गुन्दैखौ लगायनानै खारदैजों लोगोफोरनि आंहा दा अनलानि माइरङा आराम रुइजोब्बाय आरो नै गोबोर अनला ओंख्रि मोनसे नायनोसै आङो नै मोनहांहां जाबाय लोगोफोर बेदर एवनायावनो मस्ला मस्लि सामब्राम गुफुर होजोबखादों आङो नै दा दुन्दियाल' होनोसै नै दुन्दिया होनखांसै आङो अनलाजों दाउ लोगोफोर सोर सोर गोथाव मोनो नै आंहा दिनैहाय संदों बरिया गोथाव जाबाय टेस्टिनो खांनोसै लोगो मोनबाय लोगोफोरनि आंहा दा सानजौफुनि ओंखाम जानो नागिरबाय नै दिनैनि ओंख्रिया अनलाजों दाउ लाफा नाथुर सनाफोर जानानै लाग्रोनोसै बरिया टेस्टि जादों आंनि अनलाजों दाउ संनाया